बड'लेण्ड गल्डेन लेंगुर एस'सिएशननि जायफोरनाखि गोदानै दाफुंजानाय सोद्रोमाफोर बिथांमोननि दिनै समायखिरा लानाय हाबाफारि जानानै थांबाय आरो जोंनि नैबे बड'लेण्ड गेस्ट हाउसआनो बेखौ दिनै गाहामै खुंफुंनो हाबाय दिनै मानाव गिदिर इनफरमेसन पाब्लिक रिलेसन डिपार्टमेन्टनि CSD भगवान चन्द्र नार्जारि बिथांनि गेजेरजोंनो दिनै समायखिरा लानाय हाबाफारिया जालांबाय आरो बड'लेण्ड गल्डेन लेंगुर एस'सिएशन बेखौ दानायनि जोंनि गाहाय थांखियानो जाहैबाय मा मिथिंगाखौ रैखा खालामनाय जिब जुनारफोरखौ रैखा खालामलांनाय बेबायदि आरोखि बे मोनसे समावहाय जोंनियाव बड'लेण्डखौ आं लाग्रोबाय बड'लेण्डआव ओरैबायदि जोंनाव हाग्रानि जिबख्रिया जोबोर बुरजामोन गोबांथार पार्सेन्टआ जोंनाव दङमोन नाथाय जोबोद खाफाल हावरियायै गोबांथार हाग्रा बाहागोआ दिनै जोबस्रांलांनो हमबाय सिलिंखार जालांबाय दा बे सिलिंखार जानायखौ जों बोरैबा होबथानायनि बिबान जों लालांदेरनो हायो नामा माबा मोनसे जों खामानि मावलांनो हायो नामा बेबायदि साननानै जोङो दा मावनो ओंखारदों आरो मा हाग्राया प्रटेक्ट जायाबा जिब जुनाराबो प्रटेक्ट जाया बेनिखायनो जोङो हाग्राखौ बोरै संरैखा खालामनो हायो बे बिजनेसखौ जोङो नाजाबाय थानो नागिरदों जोङो मुङाव लानो हादों गल्डेन लेंगुर एस'सिएशनब्लाबो नाथाय जोंनि मावनो लानाय थांखिया खालि बे गल्डेन लेंगुरखौ रैखाथि होनायल' नङा जों मिथिंगा रैखाथि होनाय बे खामानिखौ मावलांगोन इक'सिस्टेम बेखौ जों माबोरै रैखाथि होगोन बेनि थाखाय जों खामानि मावलांगोन जेब्लानाखि नोङो हाग्रा बंग्रा एबा हाग्राया जोङो रैखाथि जागोन अब्लासो जिब जुनारफ्राबो रैखाथि जागोन आरोखि बेखौ बे थांखिखौ लानानै जों खामानि मावदों आरो जोङो मावजेननाय हिसाबै जोङो थांनाय जुन 5 माने वर्ल्ड एनभाइरनमेन्ट डे बेनिफ्राय जोङो जागायजेनदों मानो होनबा जोङो गोदानथार जों गोदानैसो दाजादों जोंनि बे आफादा जोङो जोबोद खाफाल गोनां जे क'क्राझार जिल्लायावनो मोननै जों माहारियारि पार्क जों मोननो हादों बेनो जाहैदों रायमना नेसनेल पार्क आरो मोनसे जाहैदों सिखोना जोहोलाव नेसनेल पार्क बे मोननै पार्कआ ओरैबायदि खालि बिफां लाइफांल' नङा बे मोननै पार्कआव ओरैबायदि जिब जुनार दङ एन्डेन्जार स्पिसिसखौ लाफानानै ओमफ्राय बे गल्डेन लेंगुर ओरैबायदि गल्डेन लेंगुर दं जोंनावहाय सिखोना जोहोलाव नेसनेल पार्कआव होन रायमना नेसनेल पार्कआव होन आरो जोङो खाथियावनो आरो चक्रसिला वाइल्ड लाइफ सेंसुरि दंबावो दा बे गल्डेन लेंगुरफोरखौ जों माबोरै रैखाथि होगोन बेखौ जोङो साननानै खामानि मावनो ओंखारदों फिउचारावहाय गल्डेन लेंगुर फेस्टिभेल खालामनायनि थ्रुयै जोंनि हारिमु जोंनि कालचारेल हेरिटेज बेफोरखौ जों माबोरै प्रेजार्भ खालामनांगोन बेखौबो जोङो सानदों बेखौबो जों मावलांनो आखायाव लादों हाग्रा बंग्रा रैखाथि होनायजों लोगोसे जिब जुनार रैखाथि होनायजों लोगोसे जोंनि कालचार जोंनि हेरिटेज बेखौबो जोङो रैखाथि होनायनि जों खामानिखौ मावलांनो आखायाव लादों दा जों नुनो मोनबाय थादों जे जोंनि सिखोना जोहोलाव नेसनेल पार्कआवहाय जोबोद समायना दावबायथिलि दा ओंखारगासिनो दङ जों बयबो मिथिगौ जे सरलपारा दावबायथिलि ओरैबायदि रोजा रोजा मानसिफोर सानफ्रोमबो बेवहाय गिदिंनो फैयो नायफैयो रंजाफैयो नाथाय बेबायदि होननानै बेवहाय मा जायो जायफोरनाखि दावबायारिफोर फैयो मटर गारि लाना फैयो गोबां स्पिड बेवहाय सालायलाङो गोबां जिब जुनारफोर थैनो गोनां जायो स्क्रिननिफ्राय जागायनानै इभेन गल्डेन लेंगुर सिन्थाय बेवहाय जिउ गोमानांबाय मोनसे समाव हर्न बिलासिनो बिदि थैनांनायसिमबो जोङो नुनो मोनबाय दा बेफोरखौ जोङो माबोरै होबथानो हायो बेनि थाखायबो जोङो एसे खामानि मावनो ओंखारदों जे जोङो बावैसो सिगां जोङो साइनबर्डफोरबो हैनाय जाहैबाय जे बबेजों मैदेर बारो बबेजों गल्डेन लेंगुर बारो एबा बहा गल्डेन लेंगुर थायो सिखिरिया बहा दङ बेबायदि जायगायावहाय जोङो नायै बेबायदि हैनाय जादों लोगोसे सरलपारा दावबायथिलियावहाय दावबायारिफ्रा जाहाथे मोजाङै दावबायफैयो मोजाङै गाव रंजानाय लाफैयो जेबो जाहाथे मैला खालामा दाखोर दाला खालामा इनभाइरनमेन्टखौ जाहाथे गोग्गोयै लाखियो बेनि फारसे सांग्रांथि होनायनि मुङैबो जोङो खामानि मावनो हमदों आरो बेवहायबो जों साइनबर्ड बानायना हैबाय मा मावनो मोनो मा मावनो मोना बबे बिजनेसखौ मावनो हेंथा गोनां बे बिजनेसखौ जों खालामहैदों लोगोसे जों सांग्रांथिबो होनाय जादों आरो उननि समावहाय जोङो जे मोननै नेसनेल पार्कल' नङा जोङो बियन्ड जोङो क'क्राझार डिस्ट्रिक्ट बेजोंल' नङा जोङो BTC-आवनो जेसेबांनाखि जोङो हाग्रा दं जिब जुनार दङ बिनि फारसे जों लासै लासै मावलांगोन जों कलाबरेटिभलि गुबुन जायगायावहाय मा NGOsफोर दं बिथांमोनजों जोङो फोनांजाब लाखिनानै जों क'अर्डिनेटेडलि जों खामानि मावलांगोन बेबायदि आरोखि बेवहाय जोङो दा गासै 30 सोद्रोमानि जोङो बे गौथुमखौ दानाय जागोरदों बे NGOखौ दानाय जागोरदों आं आफादगिरि बिबानाव दा दंथ'यो आरो जोंहा लोगो आफादगिरि दङ बिदिनो भाइस प्रेसिडेन्ट सानै दङ जेनेरेल सेक्रेटारि सासे दङ साथामसो माबा दङ एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारि दङ बेबायदिनो अर्गानाइजिं सेक्रेटारि ट्रेजारार दं गोबां आरो बेफोरखौ लानानै जोङो 30 सोद्रोमानि जोङो बे माबाखौ आफादखौ दाना लानाय जादों आरो बे फैगौ समावहाय आं बुंनो लुगैनाया मा जे बिफां लाइफां आरो जिब जुनार होबथानायखौ संरैखा होनायखौ माबोरै जों इफेक्टिभ बांसिन खालामनो हायो बेखौ जों नोजोर होनानै जे हाग्रा ओनसोलनि खाथि खाला फ्रेन्स एरियाफ्राव
बेयाव थानाय फरायसालिफोर जोंनि टारगेटआ मा गथ' गथायफोरखौ जोङो गोसोआव जोङो सोलांग्रोनो जों नाजादों फरायसाफोरखौ जोङो सांग्रांथि होगोन एवारनेस खालामगोन खाथि खाला नांजाबनाय हाग्रा नांजाबनाय गामि एरियाफ्राव जों थांनानै जों कन्टिनिउ जोङो एवारनेस हाबाफारि जोङो लालांबाय थागोन बेनिफ्राय जोङो माबोरै जों प्रटेक्सन खालामनांगौ बेनि फारसे जों खामानि मावलांबाय थागोन बुथुमथि जोङो बिदि बुथुमथि जोङो मोननाय बायदिब्ला जोङो भारत नाङै गासै 7,000निल' बांसिन दा गल्डेन लेंगुर जों खोनानो मोन्दों दा बेनि गेजेरावहाय जोङो बड'लेण्ड ओनसोलावनो 1,003नि बारा गल्डेन लेंगुरा जोंनावनो दङ बुंनाङैनो जोंनावनो बांसिन 1,000 गल्डेन लेंगुर दङ दा बे गल्डेन लेंगुरखौ संरैखा होनाया जोंनि थाखाय जोबोद गोनां जाहैबाय बेवहाय नों आं बिबान सोरबा गल्डेन लेंगुर एस'सियेसननि बिबानगिरि बेल' मावनांगौ खोथा गैया बे जों साफ्रोमबो नोङो हाग्रानि संरैखाथियाव जों ओंखारफैनांसिगौ जों साफ्रोमबो जों गल्डेन लेंगुरल' नङा गासैनाखि एन्डेन्जार्ड स्पिसिसखौ लाफानानै जेसेबांखि जिब दं बेखौ जोङो संरैखाथि होनांगोन जोङो ग्लबेल वार्मिंखौ जों माबोरै जों फोजोबनो हायो क्लाइमेट चेन्जखौ जों बोरै होबथानो हायो मिथिंगाखौ जों बोरै थाजिम खालामबाय थानो हागोन बिनि फारसे बयबो गोसो होनानै जों खामानि मावनांसिगोन आरोखि दा बेनो बुंनाङैनो बयनिफ्राय देरसिन खामानिया दा बे जागासिनो दं आरोखि आं बेखौ आपिल खालामगोन आरोखि